बिमा दिनै नोंसाजो फैनाया मा जाखो माथो दाबो मोनफैला औ माथो दाबो मोनफैदिया दिनै दुर्गा फुजानि 2 खालार जालायबाय माला मोनफैबावगोन दुर्गा फुजानि ड्रेस गाननो लुगैनाया हामथारलिया मालायफोरा थांजोब्बाय जानाय लांसिगोनसो खोमा दाबो मोनफैया आंनि फिसाजोआ Mom, where are you? Ayo, sir, bigur gufur filek seglo walulai. Ayo, soर जाखो बिलाय नायनानै थाबाय था Hi, Pa. How are you? आयु सोर जाखो नोंलाय माबा होननाय जाखोलाय दा बुजिलाय लाङासै आं Oh, Papa, आंसो हो आइ सना नोंसो दे फिसा दे जै जाथों अरायबो फै फिसा फै ओइ बिमा नै नोंसाजोआ मोनफैबाय बिमा ओंखारबो बायह्राव नोमाया नोंखौनो खेननै खेनथाम हाबलाय ओंखारलाय नाहरगासिनो दंथारोमोन माला फैगोन होननानै सोर जाखो बिफा सोर जाखो हाब बुरै नोंनि फिसाजो सनाखौनो सिनायला नोङो मेगननि बिथ्रिया जोब्बाय नालाय बेखायनो सिनायनो हाला आइ सनासो बोरो जोंनि फुजानि ड्रेस लाबोफागोन होननायालाय Yes, Mom, ये आप लोग का ड्रेस है नो बिफा लादो नोंनि ड्रेसआ गाननो नायखाथारदो लाबो फिसाजो लाबोनायखौ गानखाथारनोसैबो आं जा मोजां लाबोखादों आइ सनाया मा समायाबा फिसाजो लाबोनाया साला गस्ला गोदान मोननायजों गाननायजों गोसोफोरखौ सेंग्रा महर मोनफिनो माथो है खानायफोरखौ खालार फुनना थांनांगोन